नोंखौ दाउखुमै जादों होनना खिथानायाव नों मा होनदोंमोनलै दोनदो नोङो दुगैयाखै ओंखायनोसो मा होनदो ओइ दंनो दि मोनालाय नों साख्रि गैया हिसाबै आं मोननांगोन ना ओमफ्राय न'खौ आं बिदि न' मोना मा खालामगोन आं हाग्रामायाव थांनो हायाबा बावै लेखा मारबाय लेसाने नायनाया मोजां खनसे गय जाना लादो लोगोफोर गय जाना लादो तामाम खामानि दिनै माने नेकवा खामानि थरायनाय फुङावनो इसुं लिरगासिनो आरो माने फोरना माब्रै बेरायफुंजा इसुं लिरनानै बोरै मोनदो गोसोखो इसुं इनो बुलायनानै थान्दालायलै मानसि खासेया नुबायना दे जेनेबा नोंखो सोरबा निउस आरो सोंफैबाय नै खोनासं नोंनि मुङा नोङो फुंनि 8टा बाजियाव इसुं लिरनानै माबायदि मोनदों होननानै सोंबाथाय नों मा होनगोन दे ने बिराद रागा आरो बेखौ माबाखौबो नै दाबरावसो लाखादो मिथिबाय ओमफ्राय माबायदि अबस्था जानानै दं आं नोंसोरनो खोन्थानि मानो होनबा दा इनि कारनैबो मेडिसिन रेडि खालामनानै दोनदो इ मेडिसिनखौ आं दिनै एप्लाइ खालायनांगौ माने ओरैबायदि अबस्था दाउ गन्द्राया जोंहाना ओइयाव बन खाथियाव दं नालाय बेनिफ्राय दाखालि गेस गैयामोन नालाय बनखौ लाबोयै संफैनायाव माने पुरा दाउखुमै गोजा जाजोबनानै दङ बेनिफ्राय दाउखुमैखौ खारहोनो कारनायाव मा खालामदों मिथिगोना नैयाव इ दै गोसोमा जाबाय सादानि दै इयो नै सब सादा थारा दं सिङाव नै सब सादा थारा नैयावबो नै ओमफ्राय मैया आं बाल्थिंसे सारखांबायमोन हो सादा थारा सारनायनि उनावथ' निजिसो माने बासनाखौ मोननानै खर' गिदिंलाय माबा बोरैबा मानसियानो गोलैहां मोनलायनाय सादा जाफेरा नालाय बेफोरबायदि अबस्थायाव जालांजोबदों माने बे उन्दुब्रबना थानो गोनां जादों लोगोफोर ए भगबान जनासो थानो गोनां जाबाय नामा हागोन हाला नों बिखाया दुब मोनजोब्बाय नामा मोनाखै दं अजफ्लादो नोंथाङा फुंनि 8टा बाजियाव न' लिरनो मोननानै माबायदि मोनदो एसे फोरमायनानै होनो हागोन नामा नोंबायदि ओरैनो जागार उन्दुनाय हौवाजों हाबा जानानै बेफोरबायदि लिरनो गोनां जादों अरे कहना क्या चाहते हो दा नोंथांमोना खोनानो मोनबाय बिथाङा नोंनियावल' साफा डिजाइननि गाननाय जोमनाय साख्रियालायनि सायाव एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना साख्रियालाय बेफोरबायदि गानबावासो सोरबाफोर निउस थारा मोनदोंबाथाय एसे कभार खालामनो सोरबाफोर निउस थारा नुदोंबाथाय बेखौ कभार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे आंनाव माइ गैयैखौ आंहा जाबाय तो चलिए शुरू करते हैं Di gue nanti sini katakan gue masih साले का खोपड़ी तोड़ nggak yo hanya beri gue kayak nang lain ini kabarnya sampai dengan drama usulannya yang dah sadani dari sarana kami juga tahu kami karena ya pun lap nadun video mana tahu kami kisah sebentar सोरनिबा न'आव बेफोरबायदि जाफेरगोन ना जाफेराखै दाउ गोनांफोरा खोन्थाहर कमेन्टआव लोगोफोर मानो होनबा जोंहानि दाउआ माबायाव नालाय खोन्थागासिनो आङो नैयाव नालाय नै दाउआ नैयाव थायो नालाय नैयाव दाउआ इयाव थायो नालाय ओमफ्राय बना इयाव नालाय दाउखुमै जानायाव सब ओरै बनाव थाजोबदों ओमफ्राय बननिफ्राय बनखौ न'आव लांबाथाय माने दाउखुमै थांफाजोबो ओरैबायदि मेंलायदो गय जानानै मिन्नानै गारामाया गोब्राब जाजोबदों माने बेनिफ्राय दाउखुमैया माबायदि टाइमाव जायो माने ओइ दाउआ गनानै थानाय टाइमाव दाउखुमै जानो नागिरो आरो ओमफ्राय नै दाउआ दाबो गनानै दं इयाव मासे दं गनानै ओमफ्राय
जायगाया गोरान जानानै हायाव गेलेबाथाय दाउखुमै जानो नागिरो बेफोरबायदि अबस्थायाव जायो आरो माने ओमफ्राय दा आङो सादा सारनानै होबावनि मैया सारनानै एसे खमायदो ओमफ्राय दा आं सारबावगोन आरो माने ना मा मेक्स माब्रै र' आथिं गायो नामा लोगोफोर खिनो ओंखारदां खिनानै लायग्रोनि बावगारदो No! God, please, no! No! माया जानाय खिनायनि अनगा मा दं गालामासो जली ना तेरी भी जली ना Bukan nang lalai. Antu nang ayaw bro. Itu seru kocok sih. Bener bener. Kalah ini mah. Mayo karnile. बेफोरबायदिसो मोननांगौ भायग' दं होनबाथाय भायग' दं बेफोरबायदिसो हिनजाव मोननांगौ मिथिबाय जिबनाव बिराद भायग' दं होनना भाबिना लागोन आङो बेफोरसो दाग्लाम दुग्लाम हाब्रु गालेले खामानि मावग्रा बेफोरसो हिनजाव नुवाखै खात्रा जिबनाव आरो बेफोरबायदि हिनजाव मोनबाथाय देन्जार नुखायो Jelmadi tuh. खात्रा Jelmadi deh. मोनगोन लोगोफोर नोंसोरबो मोनगोन सिन्था खालामनाङा लाखै लाखै माने भायग'आ खुलिबोगोन आरो बेफोरबायदिनो Biman no mau फेरनो मोनाखैमोन नोंनि न'आव फैनानैसो इदि मावनो गोनां जादों भगबान बिराद दुखु सं जिबनाव आरो गोदोयाव सेथेनाङा आरो नै आं आफोरखौ एसे स्टाइल खालामनासिनि ना मानायसो मोजांसिन नुगोन आंगि बोरनाय माइफोरलाय ना लुगै बिदोंलाय ini kuat dan seru kayak turun aku mana naik mana minum karena sedang ada beda nang ban ini kaman ke start kalam nih sih hajar kredit lah nih sih nama turna nih tau kumin nih nih sih iya muya ya sarnane sidirnane pasna habnayane ang logi di mata tuh mici bet ini kuat sudah sadana bumba ओरैबायदि अबस्था जादों आंनो मैया नै एनेकुवा देन्जार हरसे सोमना दोननाय इखौ सोरनोबा दौबाथाय थैखागोन इ मेक्सटे आं दा स्प्रेदो सारगोन आरो आखाइदो सारा स्प्रेदोसो रोना आंनि खामानि मावनायखौ नों गोजोननाय गैया नामा हो वाह खाथ्रासो देन्जार फर्मुलानि रोंगौलै मानसिया दिनै मानसियानो बोरैबासो नोंखौबो माबायाव सोना दोननांसिगोनलै मा होनो थियेटारफोराव मिथिबाय आरो सोरनावबाफोर नांगौबाथाय थरनाखौ फिल्म मावलांजागोन मानसिया बिराद एक्टिं गोरों जानानै दङ अडिसनथ' अडिसन लालायनांगौ गोनांथि गैया ना माथारना हो नों अडिसन लाबाथाय थांगोन थाङा हो अडिसन लानो थाङा audition leker apa dia tahu lawas itu tanggung apa? Audition ya macam bisa kan? Mbai. Tanggung saya. Pating kamu sabi tak? Pating nule. Serba bersudi mana serba bersudi audition leker mana mansi artis nangkir di waktu itu nak lakuin akan mansi biar acting kerana sana nih dong ya. Anti nih permainan nih baik. मानो होनबाथाय मानसिया न' लिरनायावबो बिराद एक्सपार्टखा न' लिरनायाव एक्सपार्टजों लोगोसे एक्टिंआवबो बिराद एक्सपार्ट अडिसन लालायनांगौनि गोनांथि गैया या गोदान खानाय लागाफ्रा खानाय जायो नामा इयो मोजाङै गोसोआखै मिथिगौ दिनै गोलाव उन्दुना लिरनांगोनसो Nah, tadi yang nyata orang beguli kesenan lanisnya ini kau buat lanisnya nama, terna. Sadar nih pas nazar karena yang babai mungkin orang tadi kuah itu nan lana kan, nggak pakai mian rokok mau posta ada, yang mian ini kuah posta ada, untuk rom natan kan nazar koro hiding nani lagi ber. Ini aku pokoknya orang pokoknya nih, akhirnya orangnya stem ke pokoknya
Oke. Nih खेबथाबना दोननाया नैखो मोखौ सिखाव ओरै सर उल्था हरनो माइखो इनेखवा रेडि गाइस बिदिनो गासिबो जुदि न'खराव हिनजावनो लिरनाय आंबो खामानि मावनाय जा बाबायाबो नोंनि मालाय सोमना दोननायखौ साफ्लानो थांबा जायो आं सारनो गोनांखा नोंलाय मला सारनो गोनां जाखो सोसननाय नों मला सारनो गोनां जाखो माबा मावफ्राव फैनाखिसैना अ मावफ्लांनायसो जाबाय इदिसो जाबाय ओमफ्राय जा बाबायाबो गय गायगासिनो मेदामाबो जि सुगासिनो गावबा गाव खामानियाव बेस्थ' जानानै दं आरो न'खर गंसेया आं दा जोंहा बिराद गोबां गय गायखांबाय लोगोफोर आं नोंसोरनो खोन्थायाखै खोन्थायगोन आं दायो खोन्थागासिनो ओमफ्राय बासनाया नै इदि नै सादानि बासनाया हाबनानै आंनाव नै खर' साखाबायानो एसे खर'आव नांफैखाबायानो नै एसे थिंआ मोनखांनाय बोरैबा सादानि माबाया आं दा आंनि खामानिखौ मावग्रोनानै लानोसै लोगोफोर दा दसे उनाव लोगो मोनलायसिगोन थरनायाथ' जोबसिगोनानो थरना नामा थरना हो जोबसिगोन ना आंना देब ओंखाम संनायनिफ्राय ओंख्रि संनायनिफ्राय दुगैनायनिफ्राय खर' लोबनायनिफ्राय देलायनायनिफ्राय दंबायना देन्जार नैलै मानसिखौनो दायो दख'ना गांसे बायना फैनांसिगोन आरो नामा होफेरदो मानो फेराखै माला फैनाय सोरनि बायदि लाबाय दं लाजिया सोरनि बायदि लाबाय दं लाजिया सोरनिफ्राय लाबाय दं नोङो सोरनिफ्राय लाबाय दं होफेरदोनो इनो सिखाव होनखायो नांलाना थानोदो ओरैनो हरनाय खनसे नै खेरपाखै ना हरनाय खनसे नोंदाबा जानानै सोरनिबा माबा खावैद्राय मा सिखाव होनदो लेंहर थरानि नामा सिखावसो थरना होनो फैसा खमाय थायो बावै लिरखांमारबाय लिरसांनाय नायनाया मोजां खनसे हे भगबान बेसेरा अन्थाव बाथावनो मानसिया उरुनदय मोनासै दालाय दख'नाखौ मादो बायबावगोन आंनो बायना फैनांसिगोन आरो मालाय लोगो माखा लाजोब्बाय बायनानै 9,000 मोननायसो नायनि इमान अन्थाव बाथाव बेसेरा प्रम खारथिं प्रम हैबाय आं एसे कमेन्ट खालामनालै याव अखा ए प्रम अरनो दुइनो प्रम हैनाय समाव एनेखवा अखामोन फार्स्ट टाइम प्रम हैदो आरो एनेखवा अखा मोनै समावबो मोनासै गारिजों स्कुटि ओरैनिफ्राय ओरै बिरथिंलायनानै हैबाय बिसोरा सरकारावबो हैबाय सरकारावबो हैबाय आंनि फाखैसो लांदां गैलानोलाय मालाय बिजावजालिखौ खिथु लांफानायासो 9,000 मोननानै मिनिगासिनो बेनिफ्राय लाथैसोनो नाङा आंनो बायना फैनांसिगोन आरो मोनबा ना मोननो लुबैना तुलाव जिरायलांबाय नो कनिया नोंनो दे आं दायो होफैसिगोन दे नोंनो मिथिबाय दख'ना अग्रंखौनो दायो गांसे होफैसिगोन दे हाब्रु नांलायनानै गोदान गांसे फैनोसै दा मालाय बैसागोनि ख्र' मालाय बयबो मोनलायसिगोन लाजोब्बाय ओमफ्राय आंनि थाखाय गैया एसे खस्थ' प्रमैनो ओमफ्राय मा जाबाय मेम्बारफोराबो लादो प्रमखौबा ओमफ्राय फैसायाबो नै हाबदो ओरैबायदि अबस्था गोसोखांना आंखौ गाज्रि गाबगारानि माबा दे खामानि हरदो खेथिनि हाबदो नै सरखारनि बुस्थुखौनो मोनसे मोना दा न'नि हरदो र' न'खौ मोनगोन ना मोना नोंलाय नों साख्रि गैया हिसाबै आं मोननांगोन ना ओमफ्राय न'खौ आं जुदि न' मोना मा खालामगोन आं हाग्रामायाव थांनो हायाबा अ बिदि बेबायदि अबस्थायाव थांबानो जाबाय नों मिथिबाय हाग्रामायाव थांबाथाय बिदि अबस्थायाव थांबानो जाबाय दाबायदियाव नों जुदि साख्रि मावोमोनबा आंनो थाङाब्रा ओमफ्राय थाङाबो नाङाबो आंनो आं साख्रि मावाखैना नों साख्रि मावनो नोंथ' दा साख्रि गैयाना नों मोनखानांगोन होनबा नों साख्रि गैया नालाय आंनो नांगो आं थांखागोनबो मोनाबा औ गेरेन्टि बाथ्रा जागोन दे मानि खामानिखौ मावग्रोनानै लानोसै ना मा होनो मानसिखौनो दाउखुमै बिफा नुखायो आरो दाउखुमै बिफा नुखायो नालाय दाउखुमै ओंखारग्राया बिराद जानाय बायदि मोनदों आरो इयाव दाउखुमै दं नामा इयाव दाउखुमै दं दाउखुमाया मायाव दं मिथिया नामा नोङो जेराव जादो इयाव होनो हाया मालाय सोमना दोनबाय इयासो खोब गोरों रखम मालायनि मालायनि खामानिखौ बारगा ओमफ्राय दालाय होथारदोनो हाया ए नों होदोलै आं बाथ्राखौसो बुंदो ना बाबै बे नों होनो गोनाङालाय माथो जालायखो बा बाथ्राखौ बुंनो मोना नामा थांना खनसे नायनानै नोङो दिनै नोंहा बाथ्राखौ बुंनो मोनगोन दे मोनो दे थां आं सोमना दोनदों
दोनाखै दोन ओमफ्राय इनि सिगां नोंखौ दाउखुमै जादों होनना खिथानायाव नों मा होनदोंमोनलै दोन नोङो दुगैयाखै ओंखायनोसो मा होनदो दा निजिनाव अरखांनायखाय इयाव बा सारनानै दे खनसे बानायदोनो दिनै आं होनो गोनांखा दिनै di di undunan ba di bulu di apa dia bulu ah rumah aja makasar orang na oh iya dong di bener sana kon siapa tuh lan ini makasar orang dah masih now dan seru kayak masih ke Irza kan konse fotolan ni dene Irza ne nikisa ne mangga dene enjar kayak masih ke kasih uzu 정말 어떠래 트럼 kayak ketik sana konsong sura pernah ninja ura busi direng bawa kema sura pernah huwa pernah ketik bawa ninja ura direng bawa kema mayo 만지노 사랑 이제 이 쓸박다나이 이시기시 할물래 나는 거. 저희 가봐야 맞자드. 어서 그럼 내가 이거 강렬로 안 해플레 동래 안 강변이요. 이네 아 아시트 낙터르니 और सेवस किरबा पन किरबा ओरैबायदि हाथारखायो डेन्जार मेंबाय नै खननायावनो मेंबाय ए इदियावलाय बोरै जानो खननायावनो मेंबालाय लाबो होमबा हरदो लाबो हाया गारा डाइलग मारो बिदियासो रोंगोलायनोनो खोब रोंगोलायनो लाबो बिदिसो सिगाङाव नुखायो मानसिखौ अबेबा माबा खमदां होननाय रखम मैया सारनानै माने एसेबाबो खम जादों आरो मैया आं माने सानसुफु सान्दुं दुंनायाव सारदोंमोन नालाय एसेबाबो खम जादों